दिनै आं सावरायनो लादों थाखो 9नि फरा 4नि 4.3 सोंथिखौ। बिनिनो 1 नाम्बार सोंथियाव मा होनदों जोंहा गाहायनि मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय मोनफ्रोमबोनि बोसावगारि आखि। बोसावगारि आखिनो होदों जोंखो। दा बेयाव मोननै सोलायस्लु होननाय लोगो लोगो नै एक्सआ मोनसे सोलायस्लु, वाइआ मोनसे सोलायस्लु। दा बे मोननै सोलायस्लुनिफ्राय जों मा दिहुननांगौ? मोनसे बोसावगारि आखिनांगौ। थौदो बिदिब्ला बोरै दिहुनो नायनोसै। बेयाव मा दोङो x प्लास y = 4 दोङो। अब्ला जोङो नैयाव मोनसे संलाय बानायनांगोन। बे संलायनिफ्राय जोङो सावगारिखौ बोनाय जागोन। अब्ला संलायखौ जोङो संलायनिफ्राय बिन्दो मोनगोन। हमना ला मोनसे बिन्दोखौ P, मोनसे बिन्दोआ Q। बिदिनो मोनसे x आरो मोनसे y नि मान थागोन। दानिया होमबा जों नैयाव y नि मान दिहुननो थाखाय y खौ लाखिबाय, 4 इथिं दोङो, x खौ इथिं हरबाथाय -x जाहैगोन। दा नोंसोरो नैबे x आव जायखि जाया मान फज'नो हागोन नोंनि गोसो बादियै आरो। हमना लाबाय दा आंनि गोसो बादि आङो 0 फज'नोसै। x आ जुदि 0 जायोबा y आ बेसेबां जागोन? बेखौ मोननो थाखाय जों नैयाव बानायसिगोन दानो। 4 - x, x माने x नि मानखौ 0 होबाय। अब्ला 0 समान बेसेबां मोनगोन? 4 निफ्राय 0 थांबा 4 आनो। होमबा x आ जुदि 0 जायोबा y आ मा जायो? 4 जायो। अब्ला बे मोनसे बिन्दो जाबाय। P आ मोनसे बिन्दो। ओमफ्राय आरो जों लाबावनोसै, आरो मोनसे मा लाबावनोसै? हमना लाबा जों x खौ 4 होनना लानोसै। अब्लानो y आ बेसेबां जागोन? नायनाय जों y = 4 - y नि मानखौ बेसेबां फज'खो? x नि मानखौ बेसेबां फज'खो? 4 फज'बाय। अब्ला 4 निफ्राय 4 थांबा 0। अब्ला x आ जुदि 4 जायोबा y आ मा जायो? 0 जायो। अब्ला जोंनिया बे मोननै बिन्दो मोनबाय। दानिया जों बे मोननै बिन्दोखौ सावगारि बोनांसिगोन। दानिया जों सावगारि बोना लानांसिगोन। दानिया जों बेखौ बोनानै लाबाय। नोंसोर बेखौ ग्राफ बिलाइयावबो बोजागोन, ग्राफ बिलाइयावबो बोबानो जाबाय। बेनिफ्राय जों दानिया बिन्दोफोरखौ फज'नांसिगोन। बिन्दोआ जोंनिया मा दोङो? P बिन्दोआव मा दोङो? P बिन्दोआव जोंनिया मा दोङो? 0 आरो 4। x आ 0 जायोबा y आ 4 जायोनो। अब्ला x आ 0 माने 0, बिथिंबो थांनाय नङा, बिथिंबो थांनाय नङा। अब्ला y आ बेसेबां? 4 जायोनो। अब्ला बिन्दोआ नैयाव जागोन जोंनिया x आ 0, y आ 4। इयाव जागोन बिन्दो मोनसे। आरो मोनसे Q बिन्दो। Q बिन्दोआव मा होनदों जोंनिया? x आ 4 + 4। बेनिफ्राय y आ बेसेबां? 0। अब्ला y आ बिथिंबो थांला, बिथिंबो थांला, बेयावनो थाबाय। दानिया जों मा खालामनांगौ? बेखौ स्केलजों समानै बोबानो जाबाय। बोनानै जों मा मोनगोन? दोंसे हांखो मोनगोन। बेयाव दोंसे हांखो मोनबाय, P आरो Q हांखो मोनबाय। नैबेयावमोन P बिन्दोमोन। P बिन्दोनि माना बेसेबां? 0.4। Q बिन्दोनि माना बेसेबां? 4, 0। बिदि। अब्ला बोसावगारिया बेनो। दानिया जोङो बेनि सोमोन्दै एसे लिरनांगोन। जों बेयाव मा बोखो, माखौ मा लाखो, बेखौ लिरनांगोन जों गाहायाव। जाबाय बोसावगारि बिलाइयाव बिदि लिरबानो जाबाय। गासैयावबो एखेयानो जागोन, माथ्र' बिन्दोफोरा बेलेग बेलेग जागोन आरो। बोसावगारि बिलाइयाव P 0, 4, Q समान -4, 0। बिन्दोफोरखौ फज'नाय जाबाय। दानिया बे बिन्दोफोरखौ दाजाबना दोंसे गोथों हांखो मोनबाय। बेनो आखिनो गोनां बोसावगारि। दानिया 2 नाम्बारखौ जोङो बिन्दोफोरखौ दिहुननो थाखाय जोङो y खौ लाखिलायनांसिगोन। y खौ लाखिबाय, -y खौ लाखिबाय। इथिं गोरलै +2 दोङो, x आ इथिं थांबाथाय -x जाबाय। दानिया जों माइनासखौ गैया खालामनांगौ y नि।
y नि माइनास खालामबा नैथिं माइनास सानजाबनांगोन अब्ला माइनास सानजाबबाथाय नैबे माइनास जागोन नैबे प्लास जागोन अब्ला x माइनास 2 बेबायदि महरनि जाहैबाय। दानिया जोङो बिन्दोफोरखौ दहायनि बायदि फज'लायनोसै नोंसोरनि गोसो मा लायो आं a मोनसे बिन्दोखौ b कमानो बिन्दोआ मोननै जाथारनांगोन नों मोननैनि बांसिनबो लानो हागोन सोरबा मोनथाम बिन्दो लायोबा मोनथाम बिन्दोबो लानो हागोन मोनब्रै बिन्दो लानो गोसो जादों मोनब्रै बिन्दो लानो हागोन मात्र मोनसे बिन्दोआव x आरो y थाथारनांगोन मानफोरा। दा होमबा जोङो दहायनि बायदि लालायनोसै x नि मानखौ जुदि जों 0 लायोबा नोंसोरनि गोसो जि लायो लानो हायो आरो 0 लायो मा लायो नोंसोरनि गोसोसो। आं दानिया x नि मानखौ 0 लालायबाय होमबा y आ बेसेबां जागोन बेबायदिमोन समानथाया x नि मानाव आं 0 लाबाय होमबा y आ बेसेबां जागोन y आ बेसेबां जायो माइनास 2 जायो x खौ जुदि 0 लायोबा y आ मा जायो माइनास 2 जायो। दा आं मा खालामनोसै एबारनिया x नि मानखौ माइनास 2 लानोसै x समान आं मा लानोसै माइनास 2 माने x नि मानखौ माइनास 2 लाबाय x नि मानखौ माइनास 2 लाबाय अब्ला जोंहा समानथाया नैबायदिमोन y नि माना बेसेबां जागोन x नि जायगायाव माइनास 2 माइनास 2 होमबा x खौ माइनास 2 लाबा y नि माना माइनास 4 जायो होमबा y नि माना बेसेबां जाबाय माइनास 4 जाबाय। दानिया जों मोननै बिन्दो मोनबाय नालाय बेखौ जों बोसावगारिखौ बोबानो जालायबाय आरो दानिया आं बोसावगारिखौ आखिना लाग्रोनोसै कार्टेसियान समानथालाखौ बोना लाबानो जाबाय ग्राफ बिलाइयाव बोबाथाय एसे मोजांसिन जायो उनथिंजाय x नैबे x डैश नैबे जाबाय y नैबे जाबाय y डैश मिथिंगायारि दाजाबथाय अनजिमा इथिं दानख'थाय इथिं दाजाबथाय इथिं दानख'थाय 1 2 दायो आङो बोनानै लाबाय मानफोरखौ फज'नानै लाबाय कार्टेसियान समानथालायाव कार्टेसियाननि समानथालायाव आङो बेखिनिखौ देरनानै लाबाय। दानिया जों बिन्दोफोरखौ फज'नोसै ए बिन्दोनि माना बेसेबां दोङो लाथिख' आरो माइनास 2 x आ लाथिख' होमबा x माने इथिंबो थांनाय नङा इथिंबो थानाय नङा बियो थागोन y आ बेसेबां माइनास 2 इथिंथ' प्लास 2 सो होमबा सिंथिंगालाय माइनास 1 माइनास 2 नैयाव जाबाय माइनास 2 बेयाव मोनसे बिन्दो जाबाय। दानिया x आ माइनास 2 माइनास 1 माइनास 2 x आ माइनास 2 y आ बेसेबां माइनास 4 होमबा जों सिङाव फैगोन बेयो बेयाव जागोन नैनि सिद्दा आरो नैनि सिद्दा जागोन जोंनिया बिन्दोआव जागोन माइनास 2। दानिया जों बेखौ स्केलजों बोलाय स्केलजों बोबाय नैबेनि बिन्दोनि माना बेसेबां मा बिन्दोमोन बि बिन्दो माइनास 2 माइनास 4 नैबे मामोन ए बिन्दो 0 माइनास 2 आरो नैबे मा समानथायमोन इयो समानथायनि नामा मा बे x माइनास y इज इकुवेल टु 2 समानथायनिफ्राय नै दोंसे हांखोखौ मोनबाय जोङो। दानिया गाहायाव लिरलायबानो जाबाय बोसावगारि बिलाइयाव होननानै लिरलाय आं लिरजोबनानै होबाय बिदि लिरबाय थाबाथाय भिडिअ गोलाव जागोन ओंखायनो आं लिरनायखौ स्किप खालामबाय। दा नैबायदि लिरनांगोन बोसावगारि बिलाइयाव ए लाथिख' दानख'नै मोनसे बिन्दोमोन आरो बि बिन्दोफोरखौ फज'नाय जाबाय मोननै बिन्दोखौ फज'नाय जाबाय बे बिन्दोफोरखौ दाजाबनानै जों दोंसे गोथों हांखो मोनबाय दाजाबनाय जाबाय दाजाबनानै दोंसे गोथों हांखो मोनबाय। दानिया बेनो आखिनो गोनां बोसावगारि नोंसोर बिदि लिरबानो जाबाय। दानिया 3 नम्बराव नैबादि दोङो जोंनिया सोंथिया दा जोङो बेयाव y खौ डाइरेक्ट मोनखागोन बा जों मानफोरखौ डाइरेक्ट फज'खाबानो जाबाय नियाव मानफोरखौ हमना ला जों x खौ जुदि से होयोबा x खौ से होयोबा y आ बेसेबां जागोन x खौ जोङो से होबाय 3 सानजाब 1 समान मा जागोन होनबा 3 x खौ से होयोबा y नि माना बेसेबां जायो 3 जायो। दानिया आरो मोनसे दंबावो जों आरो मोनसे बिन्दो बानायगोन नैखौ मा ए बिन्दो नैखौ मा बि बिन्दो बानायलायगोन जों दहायनि रखम मा जालायबाय x नि मानखौ माइनास 1 होबाय आं दहाय प्लास 1 मोन दा माइनास 1 होबाय होमबा माइनास 1 होयोबाथाय 3 सानजाब माइनास 1 मा जागोन होमबानिया माइनास 3 होमबानिया मा जायो जोंनिया माइनास 3 बा मोननै बिन्दो मोनलायबाय जों सावगारिखौ बोनो हालायबाय।
सावगारिखौ दहायनि बायदि बोलाय। आं सावगारिखौ बोनानै लालायबाय। दानिया आं बिन्दोफोरखौ फज'नोसै। ए बिन्दोआव बेसेबां दङ? ए बिन्दोआव बेसेबां दङ जोंनिया? एक्सआ 1, वाइआ बेसेबां? 3। एक्सआ इथिं थांगोन ना? नैबे एक्स, नैबे मा? एक्स डेस, नैबे वाइ, नैबे वाइ डेस। बा एक्सआ 1 नो, वाइआ बेसेबां जायो? 3 जायो ना बोरै? 1 नि सिदा सिदा, 3 नि सिदा सिदा। नैयाव जागोन ना बिन्दोआ? बे मा बिन्दो जाखो बियो? ए बिन्दो। नेक्स्टआव मा होनदों? बिआ -1, एक्सआ इथिंखालि -1 बेयाव जागोन। ओमफ्राय वाइआ -3 सिङाव फैगोन। 1 नि सिदा सिदा, 3 नि सिदा सिदा, नैबेयाव -3। मोजां जानाय बेखौ बोलायबाय स्केलजों। स्केलजों बोलायबाय। स्केलजों बोना जों दोंसे गोथांखौ मोनलायबाय बिन्दोफोरखौ फोनांजाबनानै। नैबे ए बिन्दो 1, 3, नैबे बि बिन्दो -1, -3, -1, -3 जाबाय। दानिया लिरलायदो गाहायाव। आं लिरजोब्बाय, स्किप खालामनानै लिरनाय जाबाय। लिरनायाबो एखे, मोनसे मडेलाव लिरबाय थाबाबो जायो। सावगारि बिलाइयाव ए आरो बि बिन्दोफोरखौ फज'नाय जाबाय। दानिया बिन्दोफोरखौ फोनांजाबनाय जाबाय आरो दोंसे गोथांखौ मोनबाय। बेनो आखिनो गोनां सावगारि। बेबादि लिरबानो जाबाय आरो। दानिया जोङो 4 नम्बरखौ खालामलायनोसै। नायनोसै 4 नम्बराव समानथाया माबायदि दङ। 3 = 2x + y दङ। अब्ला जोङो वाइखौ इथिं लाखिबाथाय y = नोंसोर मोननैथिं जमा फैबाय, 3 थांबाय। बैथिं जमा दंमोन, इथिं थांबाथाय -2x जागोन। होमबा y नि समानथाया बेबायदि जाबाय। होमबा जों दानिया मा खालामनोसै? दहायनि बायदि एक्सट्रा मोनसे मान फज'लायनोसै जों। हमना लाबाय नैबे एक्स, नैबे वाइ ना। पि बिन्दो, किउ बिन्दो लाबाय। एक्सनि मानखौ दोनगोन बायदि 0 बादि 0 लानोसै। अब्ला समानथाया माबायदि जागोन? y = 3 दानख' 2 सानजाब 0। मा जागोन? 3 दानख' 2 सानजाब 0 माने 0आनो। बेसेबांखौ दानख'बा 3। ओमफ्राय एक्सआ 0 जायोबा वाइआ बेसे जायो? 3 जायो। दानिया जों एक्सखौ मा लानोसै? 3 लालायनोसै। एक्सखौ 3 लाबाय। y = 3 दानख' 2 सानजाब 3 लाबाय जों। 3 लाबाथाय मा जागोन? 3 - 2 सानजाब 3 बेसेबां? 6 जायोबा 6निफ्राय 3 थांबा बेसेबां? 3। नैया माइनास सिनआ गिदिर, माइनासआ फैगोन। मा जायो? -3 जायो जोंनिया। दानिया जोङो सावगारिखौ बोलायबानो जाबाय। सावगारि सावगारिखौ बोनोसै। हाइस बेसेबां? 3आनो देरसिन। अब्ला जों 3 लासे बोगोन। 1, 2, 3। 1, 2, 3। नैबे एक्स, नैबे एक्स डेस, नैबे 0। दानिया मानफोरखौ फज'दो। एक्सआ बेसेबां? 0 नो। अब्ला बे एक्सआ बिथिंबो थांलासो, बिथिंबो थांलासो, 0 बेयावनो थाबाय। अब्ला वाइआ बेसेबां जायो? 3 जायोनो। अब्ला नैया बिन्दोआ मोनसे जागोन। नेक्स्टआव एक्सआ जुदि 3 जायोबा वाइआ बेसेबां जायो? दानख' 3। अब्ला गाहायाव फैगोन। ओरै बिथिं सिदा, बिथिंबो सिदा, नैयाव जागोन बा बिन्दोआ। दानिया जों मा खालामनोसै? दाजाबलायनोसै। दाजाबलायबाय जोङो। दाजाबनाय दोंसे गोथांखौ मोनलायबाय। दहायनि बादि लिरलायबानो जाबाय। सावगारि बिलाइयाव सावगारि बिलाइयाव पिखौ बेसेबां लादो? 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 - 0,3 -
आरो q 3, -3 बिन्दोफोरखौ फज'नाय जाबाय। दानिया बिन्दोफोरखौ दाजाबनानै दोंसे गोथों हांखो मोनबाय। बेनो आखिनो गोनां सावगारि। बास बेनो जाबाय। बिदि लिरबानो बिन्दोफोरखौ फज'नांगोन जोंनियाव। नैबे माबायदिमोन पि बिन्दो बेसेबां लाथिख' 3 किउ बिन्दोआ 3,3 मा समानथाय मोनबाय। नैबे समानथाया मा 3 = 2x + y समानथाय बे। दानिया जोङो नायगोन सोंथि नैयाव मा होनना बुंदों जोंखो 2,14 बिन्दोनि गेजेरजों थांनाय दोंनै हांखोफोरनि समानथायखौ हो। मा बुंदों नैबे मोनसे बिन्दो जादों नङा होमबा। हमना लाबाय जोङो मा होनना बुंदों नै मोनसे बिन्दो जादों माने x नि माना बेसेबां 2 y नि माना बेसेबां 14 होमबा नैया निउ जागोन मोनसे बिन्दोआ। मा बुंदों बिन्दोनि गेजेरजों थांनाय दोंनै हांखोफोरनि समानथायखौ हो। नै बिन्दोनि गेजेरजों जोङो ओरैबो थांनो हागोन ओरैबो थांनो हागोन अब्ला जोंनो सोंदों नैयाव मोननैदो थांनाय। हमना लाबाय आङो नैबे मामोन 2,14 नङा होमबा इ बिन्दोनि माना बेबायदि। अब्ला जोङो दोंसे हांखोआ नैथिं थांदो सापस दोंसेया नैथिं थांदो अब्ला दोंनै हांखो बेबादि दोंनै हांखो थांनाय जोंनो समानथाय मोननै मा खालामनो होदो लिरनो होदो। बेबादि मोन बेसेबां गोबांसिन हांखोफोर दं आरो मानो। दा नै मोनसे बिन्दोनि गेजेरजों बेसेबां हांखोफोरा बारलांनो हायो होमबा बेखौ सोंदों। अब्ला जोङो सापस जों नै मोनसे समानथायनिफ्राय जों सापस हमबाय जोङो x + y = 16 होननानै हमबाय जोङो सापस हमनाय लोगो लोगो जों x नि माना बेसेबां 2 + y नि माना बेसेबां 14 = 6 जायाखै। अब्ला नैबे मोनसे समानथाय जाबाय जायाखै। अब्ला नैबे मोनसे समानथाय जानाय लोगो जोंनिया समानथाय मोनसे मोनबा मोनसे हांखो मोनोना अब्ला जों दोंसे हांखो मोनबाय। नै मोनसे समानथायजों दोंसे हांखो मोनगोन। होमबा आरो नै मोनसे बिन्दोनि गेजेरावनो थांनाय आरो जों बेलेग गुबुन मा मोनबावगोन जोङो समानथाय लिरबावनो हागोन। जेरैबायदि हमना लाबाय 7x - y = जों 0 होनना लाबाय। 7x हमना लाबाय x नि माना 2 न 3 7 सानजाब 2 ओमफ्राय मा होनना बुंदों माइनास y बेसेबां 14 = 0 7 दो 2 दो सानजाबा 14 - 14 = 0 माने 0 0 होमबा समान जादों जायाखै नैया समान जादों। अब्ला नैबे मोनसे समानथाय जाबाय होमबा नैयावबो दोंसे हांखो मोनबाय बेबायदि मोननै मोनबाय। होमबा बेबादि समानथायफोरखौ जों नै मोननैनि अनगायैबो आरो गुबुन गुबुन बानायबावनो हागोन। नै मोनसे बिन्दोनि गेजेरजों बारलांनाय नै मोननैल'सो जाबाय होमबा जों ओरैबो थांनाय आरो बेलेग समानथाय मोनसे बानायनो हागोन ओरैबो थांनाय बानायनो हागोन। होमबा जों मा खालामनो हागोन नै मोनसे बिन्दोनि गेजेरजों जोङो जोबनो गैयै मा खालामनो हागोन हांखोफोरजों बोनो हागोन। होमबा जों समानथायफोरखौबो जोबनो गैयै मोनगोन मोनसे बिन्दोनि गेजेरजों। अब्ला जों नोंसोर मा खालामनाङा नैबादि लिरनाङा बेखौ नैबादिसो लिरनांगोन नायबानो जाबाय। अब्ला नोंसोर नैनि फिन नाम्बारखौ नैबादि लिरबानो जाबाय 2,14 बिन्दोनि गेजेरजों थांनाय दोंनै हांखोनि समानथाया जाबाय x + y = 16 आरो
7x - y = 0। जिहेतु मोनसे बिन्दोनि गेजेरजों जोबनो गैयै हांखोफोरा बारलांनो हायो, बेनिखायनो 2,14 बिन्दोनि गेजेरजों जोबनो गैयै हांखोफोर बोनो हागोन। बेबादि लिरबानो जाबाय आरो बे एन्सारा। बिदिब्ला जाबाय, दिनै बेखिनियावनो जोब्बाय।